खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 जुन शनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जिंगा गोनां आयदाफोराव गोजोन थासारि फैगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा मावख'गिरिनि मदद मोनगोन। वृष राशि, नोंथाङा खामानियाव मुखुब थागोन। गोदान बिबानफोर मोननो हागौ। मिथुन राशि, आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। फालांगियारि बिथिङाव मुलाम्फा गोनां सान। कर्कट राशि, जिउनि जेंनाफोरखौ बुजिना सोलोजों सुस्रांनांगोन। जिउ राहायाव जौगागोन। सिंह राशि, गोदान सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा जागोन। फालांगिनि फारसे गावखौ बावसोमनाया फिथाइ मोनगोन। कन्या राशि, बांद्राय खरसा खालामनाया राङारि बिथिङाव गोहोम गोग्लैनो हागौ। रां बाहायनायाव सांग्रां जा। तुला राशि, खामानियाव सोमोन्दो थानाय आयदाफोरा जाफुंसार जागोन। खामानियाव गोदान थिरांथा लानो मोजां सान। वृश्चिक राशि, खामानियाव गोहोम गोग्लैनो हागौ। गोबाव समनि थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। धनु राशि, रांखान्थियारि बिथिङाव मोजां सान। जेंना जेंसिखौ नोंथाङा गोरलैयै फोजोबनो हागोन। मकर राशि, गोनां खामानिखौ फोजोबनो हागोन। गोसोखौ शान्ति मोनगोन। कुम्भ राशि, रोखा खामानियाव गोसो होयोब्ला मोजां जागोन। गावारि सोमोन्दोआ जौगागोन। आरो मीन राशि, नोंथांनि गोसोआ गोख्रों जागोन। गोहोआ थार लामायाव खामानि मावगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।